Welcome to my channel GB Garden. Ang masih ketan video lanan video. Nthama video ko phari phari nai langde. Pakasuri ho higher secondary school ni phrai. Student आरो फोरोंगिरिफोरा आंनि फंबायनि नखराव फैदोंमोन आरो बिसोरो एडुकेशनल एक्सकार्सनाव फैदोंमोन बै दुबि फरायसालिफोर जोंनि खाथियावनो दङो बेहाय फैदोंमोन बिनि उनाव फंबायनि न'आव हाबफैनानै आंनि नखरावबो हाबफैबाय आरो बिसोरखौ लोगो मोनना दिनै जोबोर गोजोननाय मोनबाय आरो स्टुडेन्टफोरनि जितु बिहेभियार आरो फोरोंगिरिफोराबो निश्चय मोजां गियान होदो बिसोरखौ गार्जेनफोराबो आरो बिनि थाखायनो जोबोर मोजां मोनबाय आरो बिसोरखौ आङो आंनि बागैनिफ्राय इयुनाव जाहाथे मोजां जायो बेनि थाखाय बोर सास्रिबाय आरो भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो फारि फारि हेल' नै बेयाव फंबायनि न' बे फंबायनि न'आवनो हाबफैदो फरायसुलि आरो फोरोंगिरिफ्रा फंबायनि न'खौ एसे दिन्थिबाय जिरायथाव नोंसोरो दोनसै साहा होबाय खायसे मादिता खायसे पनीर बापरे আমি স্কুলৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকক পনীৰ খুৱাম এই মাংস আছে এইটো কিহৰ মাংস ব্ৰইলাৰ আৰু এইটো কি একদম ঘুগুনি বনাইছে সুন্দৰ এইফালে কি আছে এইটো ঘুগুনি বহুত আছে ৰুটি পঠা এইগিলা চব আছে বেছি নেদেখোঁ আছে এইবিলাক চব বঢ়িয়া গাৰ্ডেনखौ নাगिदिंबाय एयो तारमाने हेंगिं रज होनो एखो रज माने गलाप नंगौ ना ए तारमाने ओइ बागायथिङो बिराद बारगोन आ देनां गुफुर थागेथलाय आरो कागज फुल बागान बिलिया होनदो मोननै कालार फांसेयावनो नै कागज फुल होनो फैसाफोरा आरो इंराजियाव बागान बेबायदिमोन बिनि कालारा फांसे बिबाराव मोननै कालार फांसेयानो मोननै कालार बिबारा खोरिजोबदो दा ओइ माबा ओइ ब्लाइट हमदो बेमार हमनानै हामा जाबाय फायफिनगोन इ बेगर जाय बे बेगरा राबा इखो गायजागोन ओइ राननाया ए मिहि केक्टास मोनसे बेलेग साइड गोसायाव हमनाङा ए हाब्बा नुवा सुखो नुथारा एकदम लासै दांजायो गोसाया हाबनो खोनाबा नुवा खोमोन रखम नोङोना सिनायनो हाया बिखो इ केक्टास मोनसेया हराव बारो बिबार माब्लाबा गुफुर बिबार नै बेबादि बिनि बिबारा केक्टासनि हरावसो बारो बियो सानसेयावनो लरहायलाङो बिबार बारिखौ एसे नायगिदिंबाय गथ'फ्रा बारि बिराद सु खिन्थु ए मोनसे बारा बिबार ओइसो हराव बारना उनाव बाय थागोन सानावबो बेलासे रानलांबाय बियो बिबार नङा बियो बे मोनसे केक्टास रखमानो बियो बिबार नङा बेखौ मा होनो मिथिगोन ना मोनसेखौ बेखौ फायार बल होनो फायार बल बियो ए डिजाइन सान नङा दालिया होनो बेखौ दालिया सान रखम नुयो बेखौ सान रखम नुयो सिरिजोब्बाय देनां बारलायगोन बेसे दिन थाया बे बागान बिलिया कागज फुल होनायखौ बेलेग कालार मोनसेया बे मोनसेया बेलेग कालारा सिरिबाय बे मोनसेया गुफुर बेखौ होनो डिजार्ट माने मरुभूमि माने बर' बालाहामा होनो नंगौ ना बालाहामायावसो थायो बियो बालाहामानि गलाप थारमाने बर'दो इ केक्टास ए बालाहामानि गलाप आरो बिराद बिबार बारगोन देनां बेखौ इयावनो गायदो बेखौ बनसाय होनना बुङो गायस्लायदो इयाव निजेनो बानायनो टाब नै बिबार फायसिगोन आरो लासै बेफोराव सब हानि लोगोआव मा होदो मिथिगोन ना गोबोर होदो नारेंखल बिगुरखौ दानखुन्थिनानै होदो आरो ओइ थालिर बिलाइफोरखौ फोराननानै बिगुरफोरखौ जों जे खारदै बानायो बर'फोरा खारै बेफोरबायदि दानखुन्थिनानै इयाव होबा मोजां जायो थारमाने गोबोर होबाय जुजाइबो होनो हायो एसे बिराद बिबार बारगोन इयो
ini bibarखौ आं खोथिनो हागोन मबाइलाव खोथिनो नोंसोरनो बिबारखौ बेबादि बेनि बिबारा दे जा रुटि घुगनि ओजों मायावदो आरो खोथानाय हा जोंहा फंबाइनि स्कुलाव फरायो पाकासरियाव मामोन स्कुलनि नामा हायार सेकेन्डारि स्कुल बर' मिडियामाव फरायो ना दा फंबाइनि न' नायनो फैदोंमोन आंनिबा गार्डेनखौबो नायबाय दिनै दे मुंफोरखौ सासे सासे बुंदो नोंनि मुङा मा मुं खुलुमबाय आंनि मुङा कनिका बर' मा क्लासाव 6 क्लास 6 नोंनिया खुलुमबाय आंनि मुङा प्रिया सरगियारि मा क्लास 6 क्लास 6 नोंनिया खुलुमबाय आंनि मुङा गरिमा बर' आंबो क्लास 6 नोङो खुलुमबाय आंनि मुङा बरनाल सरगियारि आं क्लास 7 आरो नों सासेया खुलुमबाय आंनि मुङा संगिता गयारि आं बरिया मोजां नांबाय दे इसोरदो एखेबारे आंबो फोरोंगिरि सासे हा आं असमिया स्कुलबाबो बर' मिथिजोबो गासिखौबो बर'बो फोरोंनो रोंगो गतिके मोजाङै फरायदो गार्डेनखौ नायदो आं मोजां नांबाय आंहाबो नोंसोर बेफोरबायदि सेस्था खालाम मोनसे गार्डेन खालामनो ना न'खराव फांसे फांनै बिबार गायनांगो दंफां गायनांगो मिथिगो बेयो फोरोंगिरि बायदेव गरमसारिनि फोरोंगिरिफोरा बेहायनो एसे जिरायबाय साहा लोंनानै फायनोसै ओइ पाकासरि ह गोजौ फरायसालिनिफ्राय फायदो दा फोरोंगिरिफोरबो फायदो आरो आंनि फंबाइनि माने स्कुलनि फरायसाफोर आरो फोरोंगिरिफोर गासिबो फायदो फायनाय बायदि आंनि न'खराव हाबफैबाय बेखायनो गासिखौबो लोगो मोननानै एसे मोजां नांबाय नोंथाङाबो एगारे अदालगुरिनि दरंनिफ्राय फायदो एगाबारे फोरोंगिरि बायदेवा एगाबारे ओरैनि गरमसारिनि गासिबो फरायसाफोरनि गासैबो एसेनि सिनाखि खालामबाय नालाय नोंथां लायनो दा फरायसा नालाय बाबु नोंनि हारिखौ बुंदों मा क्लासाव फरायो क्लास 6 आव नामखौ बुं बरिया दे सुदेम सरगियारि गामिया लेसेरा दे आरो नोङो नामा जाबाय बिकास सरगियारि बरिया दे क्लास 6 आच्छा क्लास 6 आव फरायो गामिया लेसेरा ना आरो नोंलाय सिगाङाव फै सिगोमसार बर' क्लास 8 आव बर' मिडियाम फरायो ना नोंनिया उत्तम बर' क्लास 5 बरिया बर' मिडियाम नोङो आंना शुभम सरगियारि आं क्लास 5 आव फरायो जोंहा फोरोंगिरि कन सरगियारि जोंहाथ' फंबाय लासितानो एखेबारे गोरैना फंबाय दै बिमायखौ दानथारग्रा जामालि खालामो हब जा फंबाया बहुद मोजां नांबाय गासिबो मोजां फरायदो आंबो फोरोंगिरि गतिके गासिबो मोजां फराय आरो उननिखिनिखौबो बायमान ला मार्क्सखौ फैनानै मोजां नांबाय आंबो फैनाय कारणे बिराद मोजां नांबाय आरो आंनि न'खराव नुजाफैबाय ओरैनो बायला जिला न'खरबाबो ना गासिबो गतिके गासिबो आरो थांलायदो गासिबो ना मा जाखो मा लोंखो मिथिला बाय थेंक इउ बाय थांनो समाव फरायसाफ्रा गासिबो खुलुमलांबाय आथिं सुगिलायबायलै गथ'फोरा ओरैबायदि बिराद मोजां दे बा जाबाय आखिरबा रोबाय मोजां फरायनो गोरों जाथो दे गथ'फोरा एसेबां बोर सास्रिबाय एकदम पुरा बोर सास्रिबाय मोजां फरायनो गोरों जाथो बरिया दे भेरि गुड बेफोर ट्रेडिसनखौ लाखिदो जोंनि बर' गथ'फोरा बर' मोजांथार बरिया दे मोजां फरायनो गोरों जाथो दे मोजां फरायनो गोरों जाथो दे थेंक इउ बरिया माला फोरोंगिरिनिफ्राय आखिरबाद लादो बरिया दे मोजां जागोन बरिया मोजां फरायनो गोरों जाथो बास थेंक इउ दे थांलायदो लाबो गासिबो थांनो ओंखारबाय भिडिअखौ बारा गोलाव खालामलाया बेखिनियावनो फोजोबनो सानबाय गासैनिबो गोसो गोरबोनि अनसायनाय बावहरनानै दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों